मोजां नंगौना नाखै नुदे टेब माबा खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो आङो थांनो ओंखारदों मादै मोनानाव आरोना बाबुआ थाबायनो रोंलायबाय ओमफ्राय खनसेबो नायहैजायाखै आरोना दिनैसो थांनो नागिरदों ओमफ्रायो आंनि हासबेन्डआ थाङा आंल' थांगोन ओमफ्राय थांनानै नायनानै फैगोन खाथिसो नालाय बारा गोजान नङा ओमफ्राय ओरैनोबालाय थांजाबाय थानाय जायो ओमफ्राय दा गथ'आ थाबायनो रोंलायबाय थांजानाय जायाखै खनसेबो ओमफ्राय दा थांनानै फैहैनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ थांनानै फैनोसै आरो नोङो मोजाङै थाबाय था आं गैयाव अबेबा अबेबा थांबाय थानाङा दसे दसेनो ओमफ्राय होमबा नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय आङो ओमफ्राय मा होनो भिडिअखौ लालांनो हानाय नङा आरो लामायाव नङाबा दिगदार जागोन ना हारसिं गारि सालायनो ना केमेरा हमनो ना मोनहैबाथाय लोगो मोनसिगोन आरो ना मादै मोननानै न' मोनहैबा नायलांबाय था थाबायनो रोंनायनि बायदि मोनसे नुबाय आं आयौ गथ'खौनो मान गोबाव जाबायमोन 5 मास जाबायमोन खोमा ना फैयो 5 मास जाबाय जों फैयो 5 माससो थाबायनो रोंनानै आयौ सोरियो नै नायलाय सोरियो बाबु सोलियो बाबु थाबायनो रोंनानै थुन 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 जाथारबाय आरोलै बेखौसो मोजां नुबाय नोङो नांजाबाय साला जगन दाजा जगन मा थाथाय जानो थ' दखान थांसै सानजो ओइयाव दखान मा जायो इयो मा मेथाइ जायो स्लाइसफोर होयो ना मा होयो चक्लेट होनाङा दै इनो दानिफ्रायनो ओंखायनोथ' चक्लेट ओंखायनोथ' होखानाङा होदावनाङा चक्लेट आरो लामाथिं ओंखारलांबाय थानो नाङा ए मिथिखाबाय नामा इयो सैतान जाबायानो इयो माबा जाबायना बोसोरसे फुरा जाबायना फै राजा थांसै जोंहा थाथाय जानो र' नेथ' नै नोरै नायनाय राजा थाथायलायनोसै थ' थांसै जोंहा मेथाइ लायनो ना है नोङा जोंहा देरबा साफा जागोन ना बेलेग नांबावगौ मेथाइ बेलेग मेथाइ नांबावगौ बारा मेथाइ जाया दे खावलायावसो नांजोब्बाय खुदुमनानै लाबो ओरै लाबोस'ना ओइ बिबैखौ बिमायंखौ नुहुरदों अ थांदोंमोन इयो आबैया ए बाबु राजा लाबोनाय लाबोनो रोंगोन ना रोङा नायनो र' नै साहा लोंसै जोंहा फै बाबु लाबो आजा लाबो ओरै लाबो ओरै लाबो सना गावखौ रायनाय बायदि मोनबाय र' इयो आयै नोंखौ रायाखैलै रोजा ओइलाय बिबौआ फैबाय नै ओइनो आबौआ फैबाय राजा स्टुनखौनो नों नाहरासै नालाय टाटा ओरै नुरबाय आरो ओइखिनियाव नुरबाय नालाय टाटा लोगो मोनदों फै ओइनो आबै बेखौ मा लोंगोन नामा आं लोङा आबै लोङा हागोन ना इयो जानो बेखौ जानो हागोन ना इयो हाबा खामानि जादों बन सिननाय दंफां गायनाय माबा नामा गामसा ना माबा अ मेख्ला न'आव गानग्रा ओमफ्राय बेखौनो आगर एरलाय द' ओं
नायनि आगरखौ माबायदि एरदो जा बिबाजैयाबो नै बेसेबा जि दानो गोरोंखा आगर एरलायदों नै आरो एरबावनो दङ ना दासो गेजेर नांदों अबे आगरखौ एरगोन र' अखो इखो इयाव पुरा फुल एरजोबगोन आरो ना मोजाङानो नुदो गांबेसे लाद' 10 खान बिहामजो 10 खान बिखुमजो 10 खान ना माबा बिहामजो गांबा बिखुमजो गांबा नामा दे आयो बाबु थांसै जोङो राजा बाबु थांसै जोङो थांसै थाबायनो लोंनानै जि थुन थुन जाथारबाय इयो अन्थाव बाथावनो राजा र' राजा जों थांनिसै र' रुलाय राजा फैनाय राजा थांसै जों अबाव थांसै नोंबो थांफानो जोंजो थांफानो जा इ मनाखौसो नायबाय दं मना मनिफोरखौसो थांसै जों दे सोना मा थांफागोन नङा थांफागोन मा जाखो दासो गारियाव गारिखौसो नोजोर होदो इयो गाखोनो ससे गाखोनो फै राजा राजा नाय मिनिनाया आयो गन्थङा नाब्लाब्ला जालाय मिनिनाया ओमफ्राय नै आं माबा फुदुंनाया नांजोबना थाबाय नै गोमो मोनो साफानिफ्राय दंखायो राजा बाबु लानाय देला खोनाङा दे राजा थांसै जों दे बाय बाय होननाय दोननाय नैथिंजा ओरै बाय बाय होननो सिखायना दोननाय टाटा थाब देरनांगौ जोंहा बाबुआ स्कुलाव थांनांगौ ना ABCD होननो ABCD होननो थांनांगौ ना बाय बाय माथो रोंबानो ABCD ओरै नायो बाय बाय थांसै जों मोनालांगोन नङाबा राजा ओमफ्राय नै दायो ओइ सावना एसे खमाय सल' दामगासिनो ओमफ्राय नै दायो न'आव मोनफैलायबाय नै थांनानै नायना फैबाय ओमफ्राय देरथारबाय आरोना बिराद किउट जाखाबाय देरनानै थाबायनो रोंनानै ओमफ्रायो बेयो माने जोंहा आइनि बिनानावनि माने बिहामजोनि फिसाला आरोना बे बाबुआ जोंहा मादैनि बिहामजोनि आरोना जा बाजैनि आदा बाजैनि फिसाला बिराद किउटखा एकदम टिक्लुक्लुनो बोसोरसे जाबाय आरोना ओमफ्राय जोङो बिदिनो थांनाया गोबाव जाबायमोन नालाय जोङो थांनाया 5 मास 6 मास जाबायमोन आरोना बेयावनो मालाबानो माने थाबायनो रोंखुमाबाय आरोना जों साननैसो थांनायावनो ओमफ्राय दा नायना फैबाय बिराद अन्थावथाव जाबाय आरोना ओमफ्राय न'आव मोनफैलायबाय दा आरो नै हरनि संनो जाबायानो आंथ' बेलासियावसो थांदोंमोन नालाय दानि ओमफ्राय फैबाय फैनानै नै दा ओंखाम ओंख्रि संनो टाइमानो जाबाय मोनानि स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्रायो नोंथांमोना भिडिअ'खौ नायल' आरोना बहुदानो साबस्क्राइब खालामा बयबो साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय लाइक खालाम भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला आरो कमेन्टबो खालाम भिडिअ'खौ नायना बोरै मोनखो आं नेना थाबाय थायो आरोना नोंथांमोननि मोजां कमेन्ट फरायनो थाखाय स' बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ बारा मोजां जायासै खोमा भिडिअ'आ बारा गोलावबो बानायनो हायासै आङो ओमफ्राय बेखिनियानो थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअ'जों स' बाय बाय बयनिसिमबो